आङो दंफां गायदों एसेबां मोजां सानथिं माथिं गिस्रुम बास्रुम बारहुंखा फैलाबायना होदो बेफोरबायदि नेट होबाय खुलुमबाय हाबा जानानै फांसेबो दंफां गैयाखै दिनै गायनो नायदों बिसाराया बारुरुनो माने हाबा जानानै दंफां गायनांगौनो आरो दाख्लैबावै दंफां दानबायना आफाया होनदो पाप नाङो होनना दंफां दाननाया मोजांबो नंमारा नाथाय कारेन्ट ताराव गोलैजानो गिनांगौना दा नोंनि गायनायखौ नायनोसै आरो आं बेखौनो बुंखागोन नै हाबायाव गथ'फोरा लाबोना फैनायखाय हाबायाव गथ'फोरा लाबोदोंमोन ओमफ्राय गायना होनाया बोसोरसेयावनो बेखौ बस'ना दोना मा दं बस'ना दोनथ' जों लामाखौ माने ओरै गायजोबगोन लासै लासैनो गायखाजोब्बाय दे नों गायदोल' गायलाय लासै लासै मोनसे मोनसे नोंनि गायनायखौ नायनो आं बेरा होगोन ना नों गायनाल' हो नों गायजोब दंफां गायनांगोनलै भुटानाव मालाय अयथासार दंफां गायो हाबा जाबा जाबाय अयथासार दंफां गायो बेराबो होखाजोबगोन आं इखौ दिनैनो खोनाबाय दैबो होगोन दा अखा गोलैखाबाय थानाय आरामसे थागोन नों गायलै नायनि आं बांद्राय खाथि जागोन नामा नैयाव एसेबा खाथि खाथि गिदिर गिदिर जायोना बे बिफाङा गेजेराव बेलेग होगोन बे निम होगोन इयाव आङो गोजानखौनो लानि दे रावबो हिंसा खालामनाङा दै सोरबा हिंसायैनो मा दंफां गायदोलै होननानै फुना गार'ना दे फांथो दंफांसो लामाया समायना जागोन बे दंफांखौ मोजाङै जोथोन लानानै जों बिबार बार होनो हाबा बे लामायानो समायना जागोन आंनि थाखाय नङा बे दंफाङा आंनि थाखाय नङा माने जायगायानो समायना जागोन आं हिंसा खालामजानोसो गियो ओमफ्राय अननानै रावबो हिंसा खालामनाङा दे ओरै खोलैगोन बेखौ उनाव सिन्था गैया इयो खांथोल' गाहायाव गायखादो लामाया एसेबां देरखाया आसुगुर गोलावबो गायनो नङा नों आसुगुरा गोलाव नामा हाबजोबगोन इयाव लांनाय आरो फिसा फिसाखौबो गायगोन आरो दंबायो लाना फैनाया ओमफ्राय नैयावबो दं हांसो गायजागोन र' दा नायगोन र' सानथाम जाबाय नैलाय गायदो खाथि खाथि गायजायो नै दालां सेराव लाबो दालां सेराव लामानि साइडआवसो गायखादां गाहायाव बे दालां सेराव बे रज'बा फांसेया बेसेबां मोजां नुगोन नांगौलै दंफां गायनांगौ गायाबा आरो हारसिं बबाव रज'नो जों गायबासो रज'गोन बे जों गायनांगोन अब्लासो जायगाया समायना जागोन खैथा जाखो माबा जाबाय फांथाम जाबाय नियाव मोनसे बारा खाथियाव ला ना देरखागोन नालाय आं खाथि खाथिखौनो गायनो नागिरदोंमोन नैयाव होनसै गेजेराव मोनसे ल'सिगोन दे जागोन खोमालै ना इयाव होनांला हो इयाव होनांला खाथिद्राय जागोन ना इयाव होनांला गेदेर गेदेर देरोना बेखौ फोथांनो हायोब्ला बेसे समायना नुगोन थांखागोन फांसे फांनैल' जाबाय इयाव फांथाम जागोन खोमा ओरैजाय थुलै नांगाजोबो नाव मोनसे मोनो फांथाम फांबा जाबाय फांब्रै जाबाय इसे जारि गायना होदो बिथिंबो लायनोसै बिथिंबो बिलाय मोसौ बेरा खाजोबगोन ना बेखौ बेरा नांगोन सब बेरा दुमखाजोबगोन दानो दोनगोन आरो बेसे समायना नुगोन
आंथ' लामाखौनो गायजोबनो सानदों ओरैनो हायाखैना टटेल गायजोबनो सानदों बे लामाया एसेबां गुवार जाखायाना जों थैलांबा बेसेबां गुवार जाखाया बे गुवार जायाबाबो बोखारबा गुबुनखौ माखाखौ बोखारनो बिदों मिथिगौ गुबुनखौ माखाखौ बोखारनो बोखारा रावबो बोखारा रावबो बोखारा एसे बेखिनिखौ गायजोबगोन आंखौ जागोन दे एसेबां गोजान खाथिद्राय जागोन बालायाव थांगौ एसेबां मोजां हा बे बिफां थांनो बालायाव मानो थाङा बेलाय नै थाङा थागोन लाबो एसे समायना मोनदों बे थांनो गोनांबा बोसोरसेयावनो दै होना होनोसै दा दै होना बेरा होनोसै ओइयाव होदो होनदों मोनसे नांगौगोन आरो नायग्रोलाय थिननानै थांना थाङा थैया बे बियो प्लास्टिकजों मानो खाद' आं थैनो बे दंफां इमान मोजां थांगोन बे जेबो गिनांगौ गैया बे थै फांसे होदो मालाबाबो थैया आरो दंबावयो फांनै एसेबा गोजानावसो लामानि अबे इ फानैखौ लाबोगोन मैया जों लाबोनायखौ जालानिफ्राय लाना फैनाया जोबनांगौलै लामाखौनो गायजोबनांगौ नोंहा सान्थि मोनलायसिगोन बेस्राया हा मोननानै हा होगोन ना बेखौ गोजौ खालामगोन आं सान्थि मोनलायबाय अन्थाइखौ बोखारना हो अन्थाइया रोदायाव नांथाजोबो अन्थाइया रोदायाव नांथागोन बेरा होनोसै आं एसेबा समायना नुदों फैगोन दे निमान न'खौ मुसलपुर टाउनाव एसे समायना दंफाङा बेफोरबायदि नेट होबाय ओमफ्राय बेखौथ' होबाय आं बेजों ओरै बेराबो होनो हाबावगोन बाट बे साइडजों एसे मोसौफोरखौ गिनांगौ आरो बे साइडजों लामाखौ समायना नुहोनाय आरो साया सायख्लुमनि थाखायसो बे बिफाङा आंनि थाखाय नङा बे लामाथिं थांनाय समाव मोजां नुनाय बेनिफ्राय साया सायख्लुमनि थाखायसो बेनिखायनो मोसौखौ गिनांगौ आगोलनिफ्रायनो फांनै गायबाय थानायबाबो एसे समायना नुगौमोन ना जायगाखौ बिराद समायना नुदों अब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द